हेल' लोगोफोर, नै एसे बेरायनो होननानै फैदों उदालगुरियाव। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। आब'जों गुमैजोंबो फैदों, ओमफ्राय नै जों फंबायजों आंजोंबो आलासि जानो होननानै फैदोंमोन आब'मोननाव। ओमफ्राय बिसोर सानैया जोंखौ लांनो फैदों। ओमफ्राय नै शपिं मलाव हाबबाय एसे। नै उन्दै उन्दै गथ'फोरनि बिराद मोजां मोजां ड्रेस दं आरोना लोगोफोर, बेखौनो नायगासिनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा आब'मोननि न' फारसे थांगासिनो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै। लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।